Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel UPSC आरो DME नि आन्दाराव गोदान vacancy थाबैनो apply आरो लोगोसे जागासिनो दङ। So बेयाव सोर हागोन जों डिटेल्सखौ नायनोसै भिडिअखौ गोबाव खालामा। So जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। So बेनो जाबाय Bodo Job Info official YouTube channel। So बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन दा बेयाव बेसेबां क्वालिफिकेशन बैसो आरो क्राइटेरिया माबायदि नांगौ जों डिटेल्सखौ नायनोसै भिडिअखौ गोबाव खालामा। So बिनि नोंथांमोना मडिफिकेशन खालामनोबा एबा एडिट खालामनोबा टाइम मोनदों आरो 7 days। So बिनि सिगां एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 21 February। So गोरोन्थि जायोब्ला 22 निफ्राय 28 नि गेजेराव नोंथांमोना एडिट खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन। दा UPSC नि आन्दाराव गोबां पस्ट थायो जेरै नोंथांमोना IPS, IAS मोनगोन दा गोबां रोखोमनि दङ नैबाव दंखायो नोंथांमोना बेखौ जाहाथे स्क्रिनशट खालामनानै लायो आरो देन बेनिफ्राय PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला। टटेल पस्टआ 1105 दङ अल इन्डिया भेकेन्सि बियो। स' नोंथांमोना बेयाव एलिजिबल जायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन बयबो हिन्जावफोर हौवाफोर। स' बिनिफ्राय दायो जोंहा नायनोसै फैदो माखासे एग्जाम सेन्टार आरो माखासे डिटेल्सखौहाय। दा एग्जाम सेन्टारा नोंथांमोना गुवाहाटियाव होबानो जाबाय मोननैखौबो बेनो जाबाय मेन्स बेनिफ्राय प्रिलिम्स दा मोननैबो एग्जामा गुवाहाटियावनो जागोन टेनसन गैया। बेनिफ्राय फै दानिया जों नायनोसै बैसो एन्ड नोंथांमोननि फरायनाय। स' बेनिफ्राय जोंहा डिटेल्सखौ नायखांनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय अब्ला बेस्ट जायो। दा बैसोआ गाहायसिना 21 years आरो मेक्सिमाम 32 years नाथाय STफ्रा 21 निफ्राय अप टु 37 yearsसिम नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन मानोना 5 years बारा मोनखायो नालाय नर्मेलनिफ्राय। स' बिनिफ्राय जों डिटेल्सखौ नायबावनोसै फैदो दानिया क्वालिफिकेशन। स' लोगोफोर क्वालिफिकेशना जाहैबाय डिग्री पास जिखि जाया स्ट्रिमनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन आरो मोनसे बाथ्रा बाव जायफ्रा लास्ट सेमिस्टार एग्जाम होना दोनदों नाथाय रिजाल्ट मोनाखै अब्लाबो बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन एप्लाइखौ खालामनो हायो जेबो प्रब्लेम गैया। स' दानिया फैबाय DME नि आन्दाराव हेल्थ डिपार्टमेन्टनि गोदानै क'क्राझार मेडिकेल कलेजाव नोंथांमोना 693 भेकेन्सि मोनदोंमोन ना गासै 2400 भेकेन्सि दङ दा बेनि एप्लाइआ 7 फेब्रुवारियाव जाफिनसिगोन नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामदो। स' बेयाव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एलिजिबल जागोन 8 पासनिफ्राय अप टु डिग्री पाससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो बेनि अफिसियेल PDF फाइलखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव होना दोनगोन जाहाथे नोंथांमोना नायफिननो हायो आरो लोगोसे गोदान एप्लाइ जानाय लोगो लोगो मबाइलाव माबोरै खालामो बिनि सायाव आपडेट लाना फैगोन। देन बिनिफ्राय दाखालिनि DHS DME नि एग्जामा ग्रेड 3 नन टेक्निकेला नोंथांमोना 2 फेब्रुवारियाव मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे एग्जामखौ नैबे दानि ओंखारनाय गोदाना बे एक्सट्रा एग्जाम जागोन आरो सिलेक्शन प्रसेसआ बेनाबो नोंथांमोना एक्सट्रा मोननो हागोन। स' बेनोमोन दिनैनि माखासे जबनि आपडेट।